जोंनि बर'फोरनि गेजेराव बर' रेजिमेन्ट जानो थांगासिनो दङ। बे खोथाखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन। गगा मोननाया जाला, गाइस आवाजआ बोरैबा जाबाय निमाहा हो। बेनिफ्राय रन्जन दैमारि सारनि बेल हियारिं मैयानि समाव दंमोन नङा होमबा? नोंथांमोनाथ' पेपारि कागजजों मिडिया ससियेल मिडियायाव एक्टिभ थायो हिसाबै मोन्थिनो मोनबाय जे बिथांनि बेल हियारिंखौ गभर्नमेन्ट उकिला 2 सप्ता बिबावबाय। फावसयगासिनो नङा होमबा? आरो एक्स एनडिपि इउनाइटेड फरामनि जेनेरेल सेक्रेटारि आदाया बाराद्राय बेखौ लानानै गोनो गोथो जानांगौ गैया, जोंनि गेजेराव दावराव दावसि बखिलायनांगौ गैया होननानै बुंदों। थारैनो बियो सैथो। जा इस्युखौ लानानै बिथांमोना मोनसे नोजोरखौ बोनानै आवगायदों, जाफुंथों। आरो रायजो राजाफ्राबो इसोरनाव आर'ज गाबबाय जेला आरो मोजां फिथाइखौबो जों बयबो रायजो राजाफ्रा आसा खालामबाय। आरो नेक्स्ट आपडेटखौ वेटिं नेगासिनो थागोन जोङो। दा नैबेसो खोथाया, बड' रेजिमेन्टखौ सोर बानायनो नागिरदों? दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव मोनसे टिमआ दिल्लीयाव थांनानै डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिं सारखौ लोगो हमनानै मोनसे मिलिटारि हान्जा दानायनि खोथा सावरायदों, मेम'रेन्डाम हैदों। आरो बे मेम'रेन्डामाव बर' इयुथ्सफोरखौ रैखाथि हान्जायाव सोनायनि मोनसे रेजिमेन्ट दानायनि मोनसे खोथा सावरायदों। थारैनो बे बेसेबां आवगायगोन आरो बे जोंनो बेसेबां जाफुंसार होगोन, जों बेखौ नेनांगोन। जुदि बियो थारैनो जुदि लागु जामारोबा जोंनि बिटिआरआव बड' इयुथ सकলৰ কাৰণে এইটো যদি কামত আহে, কণ্টিনিউৱাছলি যদি এইটো চলে, তেতিয়াহ'লে বহুত ৰাইজসকলৰ কাৰণে, বড়ো ইউথসকলৰ কাৰণে বহুত মানে গ্ৰেট वार्क होननांगोन बेखौ। माने ক'ब ग'ले এইটো ग्रेट वार्क বুলি ক'ব লাগিব। दा बे बेसेबांसिम आवगायगोन बेखौ जोङो नेनानै थागोन बेखौबो। आरो फैगौ आगन्तुक जिथु 2025 চনত হ'ব লগা বিটিচি ইলেকশ্যন, ইয়াত আগত যদি হ'ব না নাই আমি অপেক্ষা কৰিব। दा नैबे मोनसे खोथा, ट्राइबेलफोरखौ नोजोर बोनानै बा दिनैनि समावहाय जेखिनि फरेस्टफोरखौ सिफायनायखौ आयेना गोख्रों नोजोरजों लादों आरो बेखौ प्रिजार्भ खालामनायनि जेखिनि सिस्टेम, नैबे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि खोथा आं बेखौ बुंनो नागिरदों। बे ओनसोलाव दे लाम रायजो राजाफ्रा हगारबाय जेला, सोरनिफ्राय हगारदों बेखौ आं मिथिया, खिन्थु बेवहाय लानो थाखाय अपरचुनिटि होदोंमोन दै। बेनि थाखायसो रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन जायगानिबाबो, बे ओनसोलनिल' नङा, गुबुन गुबुन जायगानिबाबो बेवहाय हाखौ लाहैदोंमोन आवग्रिनानै। नाथाय जोङो सुबुंनिसो गोसो, सुबुंनि लब नालाय, एसे मोनदावबा नों गुवार बे हा बुस्थु थाखा फैसा जोङो थानो मोनबायबा जों बेखौथ' फुवारनानै लाखागोन। नाथाय दिनै माबा मोनसे प्रपार इनफरमेसन गैयाजासे दिनै बिथांमोनखौ होनाय बादि जादों। दिनै खोमा खेबहोलायनाय नुनो मोन्दों जों ससियेल मिडियायाव, आरो बाय टेलिफन खबर लादों। बेखौ माखासेखौ आङो बुंथ'ला, नेक्स्ट भिडिअफ्राव मोजां रोखोम बिनि सायाव आरो जुदि भिडिअ लाबावनांगौ दङब्ला बेखौ आरामसे होगोन, आङो बुंगोन। नाथाय बेयो जोबोद अपमानजनक जादों जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय, जे बेफोरबादि एकदम लासिं सिं खोमा खेबहोलायनाय, खारहोलायनाय, एसे लावथि लानानै बेफोरबादि। दा फैबाय थानाय इयुनाव बेनि सायाव आपडेट्स आङो लाबोनो हागौ, मोनसे जुदि प्रपार मोनसे सलुसनाव फैयाबा।
स' मा सानो नोंथांमोना दिनैनि भिडिअआ लाब्रा जाबाय जोबोद बेस्थ' एखमब्ला दा थेंकिउसै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल एथ'ग्राब बै खुगायाव होनाया फिसासिन नांगौ बेखौ हास'दो फिसा सिखाजों जालांनायनि थाखाय बिथांनि जिउ आत्माया जाहाथे गोजौआव आलो गोजोनै थाहैनो जायगा मोनहैयो आरो रायजो राजाफोरखौ आङो खावलायदों दसेनि थाखाय बिथां रुंसारि जालांनायनि नामै आङो 1 मिनिट कन्डलेन्स खालामनो थाखाय बयखौबो गसंनानै थानो थाखाय खावलायनाय जाबाय दे जाबाय जाबाय दानिया बानग्राफ्रा सोर सोरमोन जि गुफुर ओमफ्राय नैखौ ज' सोदो बाल्थिङावनो दा लामायाव सारनानै लाजोबथुला